খুৱাব নোৱাৰা কাৰণে বেলেগক দিছিলা নহয় তে বেচাৰ কাৰণে নহয় মই ভাল হ'বৰ কাৰণে দিছিলোঁ ঘৰত খুৱাব পাৰা নাছিলা কিয় পাৰা নাই মই ইমান দিন এই তে দুটা কিয় ছোৱালী দিছিলা ডাঙৰ হ'ল खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो नंगौ बे निउसआ सैथोआनो बिटिआरआवनो जाना थांनाय जाथाय बाक्सानि माने 3 बोसोर गथ'खौ माने 3 बोसोर बैसोनि गथ'खौ गावनि असे बिमा बिफायानो गुबुननो फानहरनाय एबा बिलाइ हरनाय दा जाथाया मा जामारनाय न'खराव मानि थाखाय गथ'खौ बिलाइनो गोनां जानाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबजासिम नायाव बुजि मोनगोन मानि थाखाय न'खरफोराव गैयिनि थाखाय ना अननो रोङै बिमा बिफानि आखल आखु नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन आरो नैबे जाथाया बर' नङा कलिता मानसि एबा आसामिस मानसि नोंथांमोना गासिबो मिन्थिखागोन भिडिअनि गेजेरजों गावनि बिमा बिफाया निउसनि गेजेरजों मोननैसो बाथ्रा सावरायबाय दा बेखौनो आं भिडिअखौ होलांगासिनो जोबजासिम नायबासो बुजि मोनगोन नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो जायफोरा चेनेलाव गोदान नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आंनि चेनेलाबो गोदानखा नालाय गासिबो मोनथिया बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आङो बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ होबाय थागोन आरोना दैलिक नुगोन नोंथांमोना मोजां मोजां आपडेट नायनोबो थाखाय नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार आरोना दा जों नायलांग्रोनोसै गावनि बिमा बिफाया गावनि गथ'खौ मानो गारैखो एबा मानो बिलाइ हरखो गुबुननो नायलांग्रोनोसै थुदो नाम रंजित राजबंशी और माकर नाम सोनुमणि राजबंशी কি হৈছিল তাৰমানে চলিটোনি মনে মনে দেখোন আমাক ভূটান পইচা কৰি কিনে দিয়েছি কাক দিছিল এই বানেশ্বৰ বোলাটো তাৰমানে শাল বৈঠাক আছিল তাক পুহিবা দিয়া বুলি কৈছে আৰু পুহিবা দিয়াৰ কাৰণে 6,000 টকা দিয়া বুলি কৈছে আচলতে পুহিবা দিছিল না বিক্ৰী কৰি দিছিল ইয়াত আহাৰ মতে পুহিবা দিয়া বুলি কৈছে কিন্তু বিক্ৰী কৰা আনিছে পইচা দিয়া হিচাপে কোনো গম নাপায় আমি ঘৰৰ মানুহ গম পোৱা নাই ছাৰ কিমান পইচা দিছিল 6,000 টকা এতিয়া ল'ৰাটো ক'ত আছে ল'ৰাটো এতিয়া মই যাই কিনে লৈ আহিছোঁ পইচাখিনি দি কিমান দিন আগত নিছিল দেৱালীৰ ফাৰ্ষ্টৰ দিনা সেইদিনা নিছিল তাৰে বিনিময়ত পইচা দিছিল তাৰে বিনিময়ত ডাউন এই কাপোৰ চাপোৰ কিনি দিয়া সেনেকৈ খৰচ কৰি কিনে 7,500 টকা দিব লাগে কোনে নিছিল ইয়াৰ পৰা মাক দেউতাকে নিজে লৈ গৈছে কাক দিছিল বানেশ্বৰৰ শাল পিঠাকক কি নাম তেখেত ক'ত ঘৰ মই নাজানো কিন্তু ঘৰটো পাণবাৰী এই বানবাৰী আমাৰ বৰবৰী বানবাৰী পাণবাৰী মানে তোমালোকৰ মতে বিক্ৰী কৰিছিল এনে হ'ব এতিয়া বিক্ৰী কৰা আন আমাক সোধা নাই মই ছোৱালী বিক্ৰী কৰা নাই কাক দিছিলা মই মোৰ নিজৰ মানুহক দিছোঁ বানেশ্বৰক আৰু মানে পইচা দিছে তাহাঁতে এনে আৰু খৰচা আৰু দিছে আৰু চলবৰ কাৰণে দিছে নে কি দিছে নাজানো কি কাৰণত চলিটো দিছিলা তাত আমাৰ মাদাৰে কৈছে ছোৱালীটো দি পঠাওক কাবাক দি পঠাওক কিয় দিবা দিছিল কিয় মানে অশান্তি পাই আছে কি কাৰণত মই মানে ছোৱালীটোক মই সেইগিলা এই আকৌ বেচবা বিক্ৰী নাই বিক্ৰী কৰিব মন নাই তাহাঁতে অশান্তি পায় মানে ঘৰত চলিবা একো নাই কিয় নাই মই খোৱাবা নোৱাৰা নেকি কৰি খাই আছো অশান্তি পাই থাকে তাহাঁতে সদায় গালি পাৰে মোৰ ছোৱালীটো গেলি কিমান পইচা দিছিল 7,000 টকা দিছিল 7,000 পইচাটো ঘূৰাই দিছে এতিয়া ল'ৰা ছোৱালীটো ক'ত আছে ল'ৰাটোৱেতো ঘূৰাই আনিছিল কিয় ঘূৰাই আনিলা দি কিনে আনলা কিয় ঘূৰাই আনিছ মই ভাল হ'বৰ কাৰণে দিছোঁ দিয়ক ছাৰ ভাল হ'বা দিছিলা নে বেছি দিছিলা ভাল হ'বৰ কাৰণে দিছোঁ তাৰমানে তুমি নিজে ঘৰত খুৱাব নোৱাৰা কাৰণে বেলেগক দিছিলা নহয় তে বেচাৰ কাৰণে নহয় মই ভাল হ'বৰ কাৰণে দিছিলোঁ ঘৰত খুৱাব পাৰা নাছিলা কিয় পাৰা নাই মই ইমান দিন এই তে দুটা কিয় ছোৱালী দিছিলা? ডাঙৰ হ'ল কৈছে কি তাহাঁতে অশান্তি কৰি কিনে কৈছে কি এই ছোৱালীটো দি পঠা কাবাক সদায় সদায় সেইটো কেইটা মাথাত ল'ৰা ছোৱালী 3জন সৰুটো দিছিলা ভাল কাৰণে ভাল হ'বৰ কাৰণে এতিয়া চুৰ ডাকাইত হোৱাৰ কাৰণে চলি সৰু চলি কি এতিয়া চুৰ ডাকাইতে হৈ ক'ৰ মানুহ তাতে দিছিলা আমাৰে পেহাৰ তাতে ক'ৰ বেংগা ক'ত ঘৰ এইতে পাখমাৰাতে अब्ला नोंथांमोना नुखाबाय माने मा बुंबावगोन जोंनि बर' हारि बाबाय बुंबावगोन आङो माने गुबुन हारिखाय जेबो अरजाला
थिग बेबायदिनो जायो गुबुन हारिल' नङा माने बिटिआरावबो बर'फ्रा गोबां जाथाय जाना थांबाय बेफोरबायदि उन्दै उन्दै बैसोखौ माने बे 10 बोसोरा गोदोरबावसो बेनिसाय उन्दै उन्दै माने 7 मास 8 मास जानाय बोसोरसे जानाय बेफोरबायदि गथ'खौ ट्रेन स्टेसन ट्रेन लामा लामा गारना फैनाय गोबां नुयो आरोना बर'आबो दोङो बेफोरबायदिनो माने बेफोरनिफ्राय एसे सेभ खालामनांगौ बिमा बिफाया मानो होनबा गथ'खौ खांनानै जुदि नोंथाङा जाहोनो हायो हाया बाथ्रा गैया रावबो मिथिया नोंथांनि न'खराव सोरबा दोङो गैया रावबो मिथिया जे नोङो गथ'खौ गुबुननो बिलाइ हरबा गारना फैबा बेखौ मानसिफोराथ' मोजां बुङाना गाज्रि बुंखागोन नों धोनिबाबो गोरिबबाबो नोंखौ रावबो माबाया रावबो मिथिया दा नोंथाङा जुदि गोरिबजों नोङो गावनि बिमा बिफाया माबा मोनसे खस्थ' खालामनानै गथ'खौ जाहोनानै फेदेरनो हायोबासो बेखौ मानसिफोरा मोजां बुंगोन दा नोंथाङा बेखौ गथ'खौ गारनानै जुदि गुबुननो बिलाइ हरोबा सोर गाज्रि बुंगोन नोंथाङा मोजांनि थाखाय गथ'खौ गुबुननो हरदोंबाबो गाज्रि सानगोन मानो होनोबा गाव खांनानै गाव माबानानै जुदि गुबुननो गथ'खौ हरोबा बेखौथ' मोजां बुङा रावबो गाज्रि बुंखायो थिग बेबायदि जायो आरोना बेनिखायनो गावनि बिमा बिफाया माने गावनि गथ'खौ खाङोब्लाबो माने एसे मोजाङै आरोना जे नोंथाङा गथ'खौ खांनानै जाहोनो हाया बे बाथ्रा नङा माने गथ'आलाय खैदिन जागोन बेदिन माबागोन माने थब देरो माबायो बेफोरबायदि साननानै ला माने खस्थ'खौ खालामखानांगौ जिन्दागि साख्रि बाख्रि गैयाबाथ' नोंथाङा खस्थ' खालामनानै गथ'खौ जाहोखानांगोन बेनिखायनो गारनो लागा माबानो लागा दरखार गैया गथ'खौ खांबाय जाते माबाबाय जाते फेदेरनायासो गिदिर बाथ्रा नोंथाङा जुदि माबा मोनसे हाजिरा खामला मावनानै गथ'खौ फेदेरनो हायोबा जोबोद सनमान बावगोन मानसिया नोंखौ मानि थाखाय न'खराव जेबोआनो गैया नोंथाङा जुदि बेखौ हाजिरा मावनानै फेदेरदोंबा गुबुनफोराथ' नोंखौ आसरित जागोन जे साखरि मावनायजों एबा जब मावनायजों समान बे गथ'खौ जेबो माबा खालामाखै लगन दोनाखै माबा दोनाखै बेफोरबायदि जे फेदेरनो हादों नोंथांखौ जोबोद साबायखर बावगोन बेनिखायनो न'खराव जानो गैया होननानै एबा न'खराव दुखु रावबो गैया होननानै गथ'खौ गारनो नाङा आरोना आंनि बायदिब्ला नोंथांमोना मा सानो आं बुजि मोना आंनि बायदिब्ला गथ'फोरखौ बेफोरबायदि गारना दोननो नाङा एबा गुबुननो बिलाइ हरनो नाङा आलासि होनबाबो नोंथाङा बिलाइ हरनो नाङा नोंथाङा मोजां जाथों होननानै गुबुन आलासिनो बिलाइ हरबाबो बेखौ रायजोफोरा सानगोन मा एबा मानसिफोरा सानगोन मा बेयो जाहोनो हायैनि थाखाय गुबुननो बिलाइ हरदों थिग बेबायदि बाथ्रा मोनसे ओंखारो बेनिखायनो मानसिफोर एबा रायजो राजा नोंथांमोननियाव बेनो आंनि बुंनाय माने सोरखौबा आलाय सिलाय उन्दै गथ'फोरखौ स्टेसनफोराव गारनाय गुबुननो बिलाइ हरनाय बेखौ बन्द' खालामनाया मोजां आरोना गावनि थाखाय एबा गथ'आबो मालाबा समाव देरगोन देरनानै सोरबा बुंगोन नोंनि बिमा बिफाया नोंखौ उमुगाव बिलाइ हरनायसो नोङो बिनि निजा बिमा बिफा नङा होननानै बेफोरबायदि बुंबा गथ'आबो मान सनमान थांगोन आरो बिमा बिफायाथ' मान सनमान थांखागोन जाहोनायनि गुबुननो हरबाय होननानै थिग बेबायदि बाथ्राया ओंखारखायो दा बेनोसै आरोना आङो बुंला माने बिमा बिफानि लोगोआव बाथ्रा बियो बिमा बिफाया मा साननानै जे गथ'फोरखौ बिलाइ हरो बियो बिसोरनिसो खोथासै आङो जेबो बुंला बाराद्राय बुंबा गाज्रि मोननो हागौ सोरबा सोरबि बेनिखायनो आङो बुंजोबला आरोना भिडिअनि गेजेराव थिग बेनोसै आङो निउसखौ फोजोबनो सानबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो जायफोरा चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नैबे बाथ्राखौ बुंनायाव नोंथांमोन गाज्रि मोननो नाङा दे आं गावनि सानै हयैसो बुंदों माने नोंसोरनि बेफोरबायदि आंनि बुंनाय मथे खालामथारनांगौ बेफोर नङा नोंथांमोननि गोसो नोंथांमोना जि सानो खालामबानो जाबाय आंलाय नोंथांमोनखौ हमथानानै लाखिनो हाया बुंनानै लाखिनो हाया बेफोरबायदि नङा नोंथांमोननि गोसो दा आंनि बुंनाय बायदिबा बे आरोना नोंथांमोना दे होमबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनगोन कन्टिनिउ भिडिअ नुनो मोनगोन दे आपडेट भिडिअ नायबाय थानो थाखाय आं बुंखाबायना मा खालामनांगौ 1 सेकेन्डनि खामानि साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय बाय